Hello guys, người già सासेखौ देलायहोदों। खै टाकानि देलायहोदों? 10 थाखा। 10 थाखाल'? नै जोङो शिलंनिफ्राय फैनानै रौतायावहाय हर थाफैदोंमोन आरो शिलंनिफ्राय जोङो 2:38 आव मोनफैदों ओमफ्राय न'आवबो थांफिननो जाला माला होननानै रौतायाव नैबे ददेरेलाहानि बिब' दङ नालाय ओमफ्राय बिसानाव हर थाफैबाय आइ कार्ड लानानै दखान बन्द'बाथाय लाब्रा भाजा थांनो थोसै हाय हरदो गासिबो ट्रेक्टरा लासाव ओमफ्राय मुथुआ नै बिथिंजाय ओमफ्राय नै जोंना मुथु ड्राइभार हाय मिथिखायोलै हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि डेन्सरि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि माबा आरो दिनैनि ब्लगाबो शुटिंनि ब्लग लास्ट ब्लग आरो दिनै लास्ट ब्लग माने शुटिंनिया लास्ट ब्लग आरो ओरैनोथ' आंना शुटिंफोरा साननैयावनो जोबजोबोमोन ओमफ्राय एबार खनसेयाव बिराद लकेसन चेन्ज जादों बिराद गोजानाव लानाय जादों बेनिखायनो टाइमफोरा मिलायलायाखै सानब्रैखौनो लाबाय होननानै बुंजागोन आरो ओमफ्राय दिनै लास्टआवहाय ससे दङ माजबादथिंजाय माबामोना केमेरामोना थांग्रोबाय करिय'ग्राफाराबो थांग्रोबाय ओमफ्राय नै दायो जोङो बेखिनि दङ ओमफ्राय दिनैनि शुटिंआ माबायदि जायो बेखौनो एसे आङो ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिलांनो नागिरदों जायफोरा आंनि ब्लग भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो जायफोरा नायनो मोजां मोना नोंथांमोनाथ' नाय होननानै बुंबाबो नायखानाय नङा नालाय बेनिखायनो जायफोरा नायनो मोजां मोनो नायलांदो आरो ओमफ्रायो आङो मेथाइआ सोरनि बेखौ दासिमबो खोन्थानाय जायाखै मेथाइआथ' नितामनिनि सोमखोरा लिरनाय आरो ओमफ्रायथ' स्ट'रिया आंनिनो आरो एलबामनि स्ट'रिया माने आं होनायमोन आरो सोमखोरनो आं इदि स्ट'रिनि एलबाम बानायनो नागिरदों ओमफ्राय आंनो मेथाइखौ लिरना हो माबायदि जागोन होननानै ओमफ्राय लिरनानै होबाय आरो ओमफ्राय मेथाइआथ' ओरैबायदि मोजां आं बिराद मोजां मोनदों बे मेथाइखौ खोनासंबा आङो बिराद गोसोखौनो थान्दा मोनलायलायो आरो नोंथांमोनहा मोजां मोनगोन ना मोना मिन्थिया जिखिजाया आं मोजां मोनदों आरो ओमफ्राय माथो रायलायबाय थागोन न' लोगोफोर बिदिब्लालाय आङो ब्लगखौ जागायलांबाय नायलांबाय थादो नोंथांमोना माखौबा बुंनो नोङो दे बुं आं बुंनो आरो बेकग्राउन्ड मिउजिकआ बारा जानायखाय एसे सिरथा होनना बुंहरनो मोननायमोन आरो माने नोङो इदि शुटिं सोरनिबा शुटिंफोराव थांफेरबायना थांफेराखैमोन दे आंनो सोंना होबाय थांनायालाय थांदों सिगाङाव थांखांबाय फार्स्ट अफ अल आवगोलाव थांबोला बे राजगपालमोननि केमेरामेन जिथिया आदा गपाला केमेरामेन जायोमोन होमबा समावहाय बे आदा गपालमोनजों बेरायफायोमोन भुपेन आदादोबो सिंगार बेजों बिसोरजों आरो बे आदा दुलाराम मुजों माने थांफायोमोन आरो बेयावबो बे आदा मुरलिनाबो माने करिय'ग्राफारखौनो खालामोमोन होमबान समावबो जों माने एसे सिनायलायखानाय बायदि जाहैबाय आरोना लोगो मोनलायबाय थायो थ' बेखिनिखौनो नोंसोर सोरबा माखौबा बुंगोन नामा जया माखौबा बुंनो जया शिलंआव थांबानो मोनासै माने जया गारिबो गाखोनो हाखाया ओमफ्राय बेहा शिलंआव बिनि रलबो गैखायामोन ओमफ्रायो बेरायथ'लाय थांबा थांजागौमोन ओमफ्राय गारियाबो एसे जायगाया ग्रोब जाबाय आरो जया गारिबो गाखोनो हाखायैखाय लांनायबो जायासै आरो जबरदस्तिनो होनदो सोमदोन माखौबा बुंनो दिनै फाइनालि साक्सेसफुल जानांगौ औ इच्छा दङ जोबनांगौ शुटिंआ बेनोसै दा उनाव आरो मोजां फैबावसिगोन ना होमबालाय थांबाय थानोसै
नोंसोरना स्कुल दङ दिनै स्कुल बन्द नङा मा गामि नोंसोरो बिदांस्रि नैबेयावहाय मानसिफोरा गासैबो जमा दङ खायसे मोनफैग्रोनायफोरा रायज्लायनो रोंलायाखै ओमफ्राय माबा साहा लोंनो नागिरदों आरो आंथ' साहा लोङा ओरैनो एसे ब्लग लानि आं बिसोर मा मा जादों राहुल हाय मा गगा मोनदों Kamu kat mana duku zadli. Pujari pilih bang ama jana Makanya na gutka master ada masih ada beli dah gutka Untuk Instagram jangan kerja. Injurious to health nama. Hah? Kamu dah ada tuh semua. Sing kamu dah ada. Apa sih dah? Angkoi sudah sampai. Muhammad. Angkoi parna. Jadi tuh semdel. Jadi sih. Siapa nih terakhir? Jangan deh kan deh. Bentar ini dengan lokasi nào saya जासिगोन आरो ना जागाय हांसिगोन Karbutiniफ्राय आरो गोदान लाना Karbutया एमिका हायन आं जागासिनो जोंनि दरंआव गोलैब्रा आं जागासिनो मिकानि खानाया गादाराखै ओनसोलाव फैनाय Mana belinya? Simba. Biku bidik kamna. Deh, yang nih. Oरै खालामनानै खिथा सिम्बा होननानै दे दिना ब्रा आरोसो नामखौ खिथा दे गावना लिसै बाबानि खिथाहरगोन आंखौ मोनाखैलै बे आं दोननायानो हद आं दोनथ'नायानो जाहाजो दैनि एर'प्लेन बागोन बायदि मोनदों आं खोथानायखौ आं थिनायलै रुलि डेभलपआवसो एक्सटेनसन जानो दे गाखोदो हनै गारि फैयो Mari onji ke peguan kayak mama babaya soalnya dari mama sekolah lang na Baba ya soalnya itu ada Baba ya soalnya nggak sekolah nggak karena नामखौ खिथाब्रा आंनि बाबाया चेयारमेन फैसा बुरजा मोनो जोङो सुट लानायखौ नैबे लामानिफ्राय जागायबाय बे लामानिफ्राय जागायाखै बै बिथिंजाय ओरै दावखोलांबा बै गोजौआवहाय हाजो गोजौ मोनहै नङा बे जरनिफ्राय जागायबोदों आरो ओमफ्राय जोंहा साइकेलबो नांगौ नालाय बे गोजौ हाजोथिंजाय साइकेल लांनो जेबो राहायानो गैला ओमफ्राय माथो खालामनो नैबे लामायाव लाफैनांगौ जाबाय आरो जोङो ओमफ्राय नै जागायबाय आरो बेयावना ओमफ्रायो मा होननानै बुंबावगोन आरोना आं सानफ्रोमबो अखा मोनखादों शुटिंआव बेयावबो इदि एसे शुट लाथ'बाय थानाय समावनो ज्राव अखा दसेनो जि हानानै होबाय ओमफ्राय अखानि थाखायनो जोङो दसे नेथ'लायनांबाय ओमफ्राय नै बे आगैमोना ओइ खनसे आं माबाखौ सिउ सुदेमबारखौ इथिंनो खालामहैनाय ना एलबामखौ बे समावबो बिसोर गथ'फोरखौ आं लोगो मोन्दोंमोन ओमफ्राय बे खेबावबो आरो
लोगो मोनफिनबावबाय आरोना लोगो मोननानै एसे भिडिअ लादों ओमफ्राय नैबेयाव जोंना माबा लानाया हनै अखा हानाया पाक्कायाव एसे सिबायानो लामायाव दैया एसे रानबावबायसो ज्राव ज्राव हाथारनायमोन जों गारि सिङावसो हाबसोजोबनानै थादों ओमफ्रायो बेयाव माबा लानायावहाय सुट लानायाव जोंना जायासो जाया जाबाय थादों आरो माने आङो फार्स्ट टाइम बेबायदि रमान्टिक मिउजिक भिडिअखौ एबारसो नालाय सिगाङावथ' आं खनसेबो खालामफेरखायाखै ओमफ्राय आं बुंखादों आरो बिसोर केमेरामेन आरो करिय'ग्राफारफोरनियावबो बुंखादों आंथ' बेबायदि रमान्टिकखौ खनसेबो खालामफेराखै ओमफ्राय रोङाबा रागा जोंलायनाय गैया होननानै बुंखादों आरो माने इसोरो एसे थाब जायाबा बायो नालाय मेङो नालाय एसे बोरैबा मोनो आरोना इसोरबो रागा जोंनाय बायदि खालामो ओमफ्राय दा आहाबो रागा जोंजानो हाथारा मानोबा आङो एसे रागा जोंजाबाथाय गाबनो ओंखारो आरोना आङो गोसोआनो बिराद दुरबल आंना ओमफ्राय बेयाव जाग'यै जानायाव आहा एसे बोरैबा जालायलायबायमोन आरो गोसो नोङो आगानोखा थाबायखा नोङो इमान माबानाय नङा नोङो बिदिनो हेडफन बख'गोन मा बख'गोन नों बिदि थानानैथ' बख'वाना एसे ओंखारखा दे र' दे मोजां देलाय हो दे मिका मामाखौ दे देलाय हो जोबनायनि लामायाव होनदो दे देलाय हो मामाखौ मोनबेसे सो दंबावो बेयावनो लास्ट दख'ना गानना गैला दे मोजां बुंफिनलाय दङ लास्टआव आयो देलाय बुंफिनलाय जे मोजां खोनादों मोजां बुं याव बुजिनाय बायदि दे हेलौ गाइस नै जा देलायदों सोरखौ मामाखौ जाहा सासेखौ होननायसो मोजां खोनासो जोंना सुट लानाया मोनसे थांबाय जेनटेनैनो जाग'हैबाय आरो मोजाङैनो जाग'हैबाय टाइम लायो नालाय ओमफ्राय एसे टाइमा थांबाय आरोना ओमफ्राय नै बियो जाहा आब' ओमफ्राय आब'नि फिसाजो बिथिं माजबादथिंनो लांदों बे जाहा आब'खौ ओमफ्रायो जोंनो आरो गथ'नि गोनांथि जालायबाय नालाय ओमफ्राय नैबे आब'नि फिसाजोखौनो बिथि लाहैनायखाय बेखौनो लानोसै होननानै लिंहरदों आरो दाखालि फार्स्टआवबो लादोंमोन ना सासे गथ' माने सानै गथ' नांगौ आरोना बे एबारनि मिउजिक भिडिअ'आवहाय ओमफ्रायो दाखालि जोंहा आदैनिखौ लांबाय ओमफ्राय एबार नैबे आब'नि फिसाजोखौ ओमफ्राय आंना ड्रेस चेन्ज जाबाय बेलेग फायलायसिगोन सुदलानि आब'नि फिसाजोआ जि जोलिखा मेकआप ओरि बिराद मोजां मोनो बियो ओमफ्रायो बिमाखौ गावहाथ' देलायबाय ओमफ्राय बिमाखौबो देलायहोसोबाय आरो दाना बेयावहाय मोनसेल'सै सुट लानाया ओमफ्राय बे लाखांबाथाय जोङो बै माबाथिंजाय जों फैनाय लामाथिंजाय मोनसे धाबाखौ जोङो बारबोदों आरो बे धाबाखिनियावहाय लाहैसिगोन जोङो जेबोबो जायाखै नालाय बेयावहाय जाथ'नो बेखिनियावनो लानानै फोजोबनाया जासिगोन आरो सोरबा आंखौ सोंदों सोंनायालाय बांद्राय सोङाखैबाबो साफा सानैया सोंदों मिउजिक भिडिअ'आ माला रिलिज जागोन आब' होननानै सोंदों ओमफ्रायो मिउजिक भिडिअ'आथ' आंना बिराद थाबैनो जागोन दुर्गा फुजायाव जागोन दुर्गा फुजा जानोथ' गैलानो न' लोगोफोर सानसेल'थारसै आरो दुर्गा फुजायावनो जागोन आसा खालामदों नोंथांमोना आंनि मिउजिक भिडिअ'खौ नायनो नेनानै दं होननानै आं आसा खालामदों आरो मोजां कमेन्ट मोनगोन लाइक मोनगोन शेयार खालामगोन बेफोरखौनो आं आसा खालामदों आरो नोंथांमोननि अननाय मोनब्लासो आंबो बेबायदिनो गोदान मिउजिक भिडिअ लाबोनो गोसो जागोन नालाय बिनिखायनो अननाय मोनगोनखौ आं आसा खालामखाबाय आरोना सिगाङावनो ओमफ्राय नै दायो जोङो गुबुन मोनसे लकेसनावहाय थांगासिनो बेयावहाय माबायदि सुट लागोन एसे देखायहैनोसै चेन्ज जाबाय एबार लास्टआव दख'ना गाननाया जाफिनबाय आरो नै सिउ बारा एबार खाथियाव लायाब्रा नों मोखाङावल' ब्रां जोंगोन नङाबा फिल्माव थिखांनाय ना बा रेडिसन हायोबा
टेम्पारेचर कैसे माबा बेसेबां दङ टेम्पारेचार 55 सो हो खानायखौ इथिं लाजोबनांगौ बेयाव नाबाय दे लाखिबाय चलो दे दे बलि बरा बलि 1 2 3 go जोंना गारि ड्राइभार बिबोनाङा मेंगुलायबायमोन नामाथाय सिन्थाथा नायख्लेंलायनानै जनानै थाबाय ओमफ्राय जोंना दिनै सुट लानाया जोब्बाय आरोना लास्ट एकदम जोबथारबाय मोना जालायलायबाय आरो दिनैथ' सुट लानांगौआनो बारा गैयामोन मोनब्रैफोरल'सोमोन आरो ओमफ्रायो टाइमखौथ' होसोस्लाबनो हाया नालाय न' लोगोफोर आरो सुट लानायाबो खनसेयावनो जाखायाबाथाय बिराद टाइम थाङो जोंनाबो एसे बिदिनो थांबाय आरो जों लामाफोरावबो लादों नालाय मालाय गारि थांलाय फैलाय जोंथ' बिसोरनि गारिखौ हमथानानै जोङो भिडिअ बानायदों मादो होननाबो बुंनो हाया नालाय बेफोरावबो एसे टाइम थांबाय आरो अखाबो हाना होबाय बेफोरावबो टाइम थांबाय टाइम थाङै जोंना फुङावनो जोबनो गोनाङानो होबाय खोमसिलायबाय मोनाहैलायलायबाय आरो ओमफ्राय गासिबो मानसिफोरा खाम उखैनानै लरग' थरग' जाजोब्बायमोन ओमफ्राय नै दायो जोङो खाम जानो लाबाय जाबायानो होनजायो ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै जायफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैगोन आसा खालामदों नोंथांमोना आंनि मिउजिक भिडिअखौ नायनो नेना दं होननानै दुर्गा फुजायाव रिलिज जागोन आं बेखौ दहायबो बुंबायमोन दाबो बुंफिनबावबाय दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय मिथा गोथाव ना